50सेथि बोसोरसालिया जोबथाङा बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै दिनै लाइ खुन्थिया गायसनदों बे बिथिङाव मा फोरमायगोन सार? गिबियावनो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय आङो आफादगिरि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोबाय। दा दिनैहाय मोनसे गोथार सान, जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 50सेथि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय बासबारि गोजौ फरायसालियाव जोङो खुंफुंनो लादों। अक्ट'आ जाहैबाय फैगौ डिसेम्बर दाननि 20 आरो 21 खालार खालि। दा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो जोङो दिनैहाय बेनि गुबै खुन्थिया बा लाइ खुन्थिया बेखौ गायसनदों। बिटिसिनि मानिनां EM प्रकाश बसुमतारी बिथांखौ जोङो लाबोनानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंबाय। दा बेवहाय जोंहा जोंजों दानानै होजानाय जोंहा जयमन्त मुसाहारि आरसिनि आफादगिरि आरो दुलाल चन्द्र बसुमतारी आरसिनिनो नेहाथारि बिथांमोनहा दिनैनि बे हाबाफारि मावफुंनायाव मदद होबाय। दा बे हाबाफारियाव जोङो बे फैगौ जे जोंनि कनफारेन्स बेवहाय जोङो गोबां हाबाफारि लादों। जोङो बेवहाय गेवलां मेलजों लोगोसेयैनो थुनलाइयारि बादायलायनाय आरो सेमिनार जों मोननै लादों। फरायसाफोरखौ लानानै मोनसे गारजेन आरो मेलेमजिबि बिथांमोन फोरोंगिरि बिथांमोन बे मोननै जोङो साननैनि हाबाफारियाव मोननै जोङो सेमिनार लादों। आरो बे जोंनि जे कनफारेन्स बेवहाय जोङो मिरु बर' थुनलाइ आफादनिनो मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां निलकान्त गयारि बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लाबोगोन। बिथाङा जोंनो कनसेन्ट होखाबाय आरो लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो बे ओनसोलनिनो जोंनि 30 नं क'क्राझार सानजा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथांखौबो जों लाबोगोन। आरो बिटिसिनि सोलोंथाइनि EM रबिराम नार्जारि बिथाङाबो फैनो जोंनो कनसेन्टखौ हरखाबाय। जों बिथांमोनखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो जों सानदों। आरो जोंहा मोनसे गिदिरथार हाबाफारि थान्दै मेल बेबो जोंहा 20 अक्ट' खालिनि जागोन। आरो बे थान्दै मेलाव जोंनि 14था जोंनि जिल्लानि सिङाव गुदि आफादफोर दङ। बे आफादफोरनि आफादगिरि नेहाथारि आरो थान्दै आरो नोजोरबियारि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै लाइजाम हरखाबाय। बिथांमोनहाबो नुजाफैगोन। आरो बे ओनसोलनि रायजो राजा गासै बिथांमोननि VCDC चेयारमेनजों लोगोसे जेसेबांनाखि फरायसाफोर दङ रायजो राजा दङ आरो बे ओनसोलनि माहारियारि आफादफोर बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन। आरो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय माहारियारि आफाद जेरै एबसुनि आरो बेनिफ्राय आबोबनि ओमफ्राय कालचारेल आरो ओमफ्राय गुदि बर' फोरोंगिरि आफाद बर' समाज ट्राइबेल संघ बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे गिदिरथार जोङो हाबाफारि खुंनो सानदों। आरो बे कनफारेन्सआ जोंना बे मोनसे टार्मिनेटिं सेसन जोंनि बे दा सोलिबाय थानाय जे आफाद जोंनि जिल्लानि आफाद बेयो बेवहाय जोङो बेवहायनो जोबहैगोन आरो गोदानै जों दाफुंनानै लागोन। मिजिंथिदों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गासै रायजो राजा बिथांमोन थुनलाइ सिबियारि बिथांमोन सोलोंथाइखौ मोजां मोनग्रा बिथांमोन हारि मोजां मोनग्रा बिथांमोन गासैबो बेवहाय लैहोर फैनानै जोंनि बे जानो गोनां जे कनफारेन्स बेखौ गाजा गोमजायै जाफुंहोगोन बेखौ आङो बयनावबो खावलायदों। जाहाथे बयबो जोंखौ मदद होयो आरो आरसिनि जे मावथि बिथांमोन आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो जाहाथे गोसो मोदोम होनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद होयो। आं बेखौनो मिजिंथिनानै दिनैहाय बे आंनि फंनैसो बाथ्रा बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।